Uy uy karen dia na. देखो Buri re. Ikon lang sinawang ba? इनो किधर है? सोई साउंड के ये बारी नी आंखौ दा देखाय मालाय गोलाव जायो चिप्स हाँ चिप्स चाहिए मैं भैया उसको वो शेयर करूंगा चिप्स ठीक है मैं जाऊँ अभी बाय बाय Good morning everyone, welcome back to the channel. आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै क'क्राझाराव थांनो ओंखारलायदोंलै एसे माइ मिलखौ दिनै लायनानै फैनोसै। ओरैनोथ' जोंहा जेखौ लानो नागिरदों बियो 1 घन्टायाव 120 केजि हायो। मोनसे बेनिफ्राय एसे देरसिनबो दङ 200 केजिनि। बेखौ लाबोला 120 केजियानो जथेस्थ न'नि आन्था। दे होमबालाय दिनै भिडिअखौबो सुरु खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो। दा लाबोखांनायनि उनाव देखायगोन मिलखौ नोंथांमोनहानो ओमफ्राय हजों गावसोर मा एडजास्टमेन्ट खालामनानै हरो बेखौबो नोंथांमोनहानो दिन्थिनोसै। नानिखौ लाबोफायासै दिनै दिगदारसो माइ मिलल' लानानै फैनांगौ नालाय ओंखायनो लाबोफायासै थाब थांनानै थाब फैनोसै। दे होमबालाय नोंथांमोनहाबो नायलांदो दिनैनि भिडिअखौ माइबारि देखायनो गोमोमो जा मोजांखा। दा दखानाव सफैबाय नोंथांमोनानो दखानखौ देखायनो बे इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि जस्ट अपोजिटआ दखाननि नामा ओमफ्राय राइस मिलखौ नोंथांमोनानो देखायनो टेस्ट खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय मिनि राइस मिल ओमफ्राय गाहायाव बे मेसिनजों पावार जायो आरोखि। माइरं एकदम रग' बुखायो नै। बेजों गुन्दै गयो गुन्दैथ' गला बुजायसो जाहैबाय बियो। उय karen dia na. 10 केजि माइरंखौ दसेनो सौखांबाय जुजाया नायनि ये दिखते खुले আছে আমি আচ্ছা এই যে দেখো পুরোটা মিহি আছে না দেখো বড়িয়া রে এই যাইলে কোন লাগছি না আংবো দেখো পুরোটা পুরো কি হইছে না নাকি ওইটাই নিব নাকি একদম মিহি পুরো নাকি। दखानखौथ' नुखाबाय नोंथांमोनहा एसे क्विक टुर खालामनानै देखायनोसै आं मा मोनो मा मायो नोंथांमोनहा नायबानो जाबाय। बे मालिका खोन्थासिगोन की पाए अपना दुकाने बोले दो। वाइब्रेटर मशीन वाइब्रेटर मिक्सचर मशीन अच्छा हॉलर
ओके राइस मिल আর কি राइस मिल ट्रेडिशनल राइस मिल वाटर पाम्प मिनी वाटर पाम्प এই যে মিনি ওয়াটার পাম্প ঠিক আছে তারপরে চেইন শো এটা দেখা যাবে চেইন শো দंफां हाग्रा তারপরে এটা হলো ब्रुश कटर ब्रुश काटार धान काटा तो कोनटा কাটায় সামনে আছে नै बे जाहैबाय माइ हाग्रा जुदि माइ हाग्रा नांगौबा दाथ' माइ हानायनि सिजन नोंथांमोनहा बेखौ लांफैनो हागोन बे जाहैबाय माइ हाग्रा मटर दङ गाहायाव ओमफ्राय राइस मिल जाबाय बे राइस मिलखौथ' जोंहानो लाबाय नैबे जाहैबाय जोंना प्रेशर आच्छा प्रेशर बैटरी ब्रश कटर ओके पावर टिलर এটা আছে গ্রাইন্ডার পালভিলাইজার এটা মানে পিঠা খাওয়ার কারণে आच्छा ग्राइंडिंग হ্যাঁ হ্যাঁ दा बेबादिनो बायदिसिना मेसिन मोनगोन नोंथांमोनहा बे दखानाव फैनानै लांफैनो हागोन কমপ্লিট স্পেয়ারস পার্টসও পাই যাব আচ্ছা দোকানের অ্যাড্রেসটা বলে দাও একটু ওকে নিয়ার আসামওয়েল কোকরাঝার নিয়ার আসামওয়েল পেট্রোল পাম্পের ব্যাক সাইড আচ্ছা ঠিক আছে नाम করে দাও দোকানে ওমকার মেশিনারি দোকান ঠিক আছে কুইক টুর होनायनि थाखाय दादा একটু ডিসকাউন্ট দিতে লাগবে শিওর मेसिनखौ माबादि लाखो नोंथांमोनानो देखायनि आं नै खिथुनावनो गारियावनो सोजायो आरामसे मिनि राइस मिल दहाय खोन्थानाया गुन्दै मोना होननाया बे मिलाव गुन्दैबो मोनो सरि आंनि मिस्टेक जेरा सालायनानै नायो गुन्दैखौ होमबासो जुजाय जाया गुन्दै मोनथारो आरोखि होमबालाय जेबो वेस्ट जाला बे मेसिना एकदम मोजांथार कस्टआ जाहैबाय 31,500 नोंथांमोनहा रायज्लायनानै लांफैनो हागोन बे दखानावनो गासिबो मोनजोबखायो थले होमबालाय न'आव थांगोन दिनै बाजैनि अमा जानो लुगैदोंमोन नै अमा एसे लाबाय जानाय नायनि माबायदि थांबा गोबावनि उनाव बाजै हटेलनि अमा मोनजासिगोन दिनै एसे खस्थ'यै सालायबोबायलै हमै माजलुबाथाय खिथुआव हमहरनांगौ एसे नङाबा सिटफ्रा गाज्रि जाजोबगोन गारिना अरजाला लाबोनो हाबाय नै गंसे गामि सौफैबाय गुन्दैबो जायो नै गुन्दैया नायनाय गुन्दैया माथो माबायो बै मोनसे गुन्दै जाया बे गुन्दै जायो बे माइरं दम जाखांबाय ओंखाम हैं मैं भी खाना खाऊंगा तुम मत खाओ मैं नहीं खाऊं नहीं बाद में खाओ ठीक है नै फाइनली मेसिना न'आव लाबोनो हाबायलै खुनुरुखुम गारिनि बेक सिटआव खुलि मायै लाबोबाय नै बेनो जाहैबाय मेसिना ओमफ्राय नैबेजों गुन्दै गयो ओमफ्राय नैबेजों माइरं मोजां खोथा बे मेसिना गुन्दैबो फैयो गुन्दैखौ देखायनो माबायदि नोंसिना नै एकदम मिहिथार गुन्दैया बेबायदि ओमफ्राय माइरंआ नैबेबायदि ओंखारो फुल साफाखा बांद्राय जावनांनायबो नङा दाना अमाफोर फिसिबाय बायोबा सिन्था गैला गुन्दैबो मोनो दाथ' सालायनो हाथ'नाय नंला पावार लाइन बसायग्रोनांगौ ओमफ्रायसो बेखौ जों स्टार्ट खालामगोन दा थाथ'थोंसै सानसे साननैनि उनाव नोंथांमोनाखौ जेला जों माइ सौथारो होमबा मोजाङै देखायफिनसै नूरानी क्या कर रही है हैं और ये किसने भेजा मम्मी को थैंक यू बोलो थैंक यू मम्मी बोलो थैंक यू मम्मी और पूछो मम्मी कब आ रही है मम्मा कब आ रहे हो
संदन ने